खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 मे फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबावनिफ्रायनो सुथुर जालायना थानाया जोबस्रांगोन, बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। वृष राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांना गोसोआव गिनाय मोनगोन, उसु खुथुजोंनो समा बारलांगोन। मिथुन राशि। मावनो गोनां खामानिफोरखौ मावफुंनानै लानो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। कर्क राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। नखरनि सोद्रोमाफोरजों गोरोबलायनानै थानो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। गोथार सान। कन्या राशि। नखराव गेदेर फुजा होनानै लानो हागोन, इसोरनि फारसे नोंथांनि फोथायनाया बांलांगोन। तुला राशि। मावनो लानाय खामानिया मोनसेबो जाफुंनाय नङा, असान्थिजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। गोसोनि साननाय बायदि खामानिफोरखौ मावफुंनो हायैयाव गोसोआव दुखु मोनगोन। गाज्रि सान। धनु राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन, इयुननि थाखाय रां बुथुमनानै लानो हागोन। मकर राशि। गेदेर हाबा मावनो लानायाव बयनिबो थुलुंगा मोनगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। कुम्भ राशि। हरखाबै नोंथांनि देहायाव सानाय सुनाय जाखांनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम। मीन राशि। नोंथाङा जेखि हाबा मावा मानो गुबुना नोंथांखौ सोफै सोफै खालामगोन, नोंथांनि सायाव गुबुना हिन जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।